दा दिनै बे गोबोरधनायाव माइ बायनाय सेन्टार मोनसे बेवहाय गभर्नमेन्टआ होदों। दा बिनि सेन्टारखौ बेखेवनाय जाबाय। बेवहाय जोंनि जिल्लानि आबाद बिफाननि गाहाय मावगिरि दङ, डिअ दंमोन, एडिसि दं, जिखिनि माने सोद्रोमा थानांगौ गासिबो दङमोन। दा दिनै जों सानो जे जोंनि आबादारिफ्रा गावनि मावनाय माइनि सायाव उचित मुल्यखौ मोनगोन। खारन बेयाव महनाव 1027 थाखा मोनो। दा बेखौ नाथाय खायसे फायखारिफ्रा गामियाव थांनानै खम बेसेनाव एसेल' बेसेनाव बायनानै बेवहाय बिसोरो लाब लायो। जोंनि कृषकफ्रा बेखौ बारा बुजिया, मोजाङै मिथिया। दा बेखायनो जाहाथे रायजोआ मिथियो, बेनि थाखाय जोङो रायजो राजाखौ लिंनानै बे सेन्टारखौ बेखेवनाय जादों। दिनैनि सानखौ नायोबा सार, आबादारिफोरनि गोसोआव गोबां अखान्थि फैदों। मानो होनबा खेथि फोथाराव एम्फौ जानाय बायदिसिना माबाजों बुंफबना थादों। बे बेलायाव सरकारनिफ्राय माबा मोनसेफोर राहा खालामगोन नामा? नङा, एम्फौ जानायाथ' बोसोरफ्रोमबो जायो, देग्लायल' नङा, जायगा जायगा जायो। खोब बुरजा नङाथ', बेथ' महामारि बायदि जायाखै, दब्लायसे दब्लायनै दै थानायाव जादों। साभाबिक आरो बे मोनसे इसोरनिया।